आंनि लोमजाना थानायखौथ' नोंथांमोना गासैबो आंनि नायगिरि आंनि लोगोफोर मा बुंबावनो लोमजाना थाबाय आं गोबां दिननिफ्रायनो आं भिडिअ'खौनो बानायनो हाथाराखै दिनै बेसेबांबा दिन जाबाय बिनिखायनो आं दिनै न' सिङाव थानानैनो मेथाइ रोजाबनानै दोंसे हगारनो होननानै सानदों नोंथांमोना अन्नानै नायलांबानो जाबाय आं लोमजानाया गोबां दिन जाथारबाय नोंथांमोना नायलांदो आं दिनै मा बुंबावनो दा एसे हामदों आरो जाबाय दिनै लोमजानाया मासानो जाथारबाय ओमफ्राय दासो एसे हामनाय बायदि मोनदों बेनि थाखायनो आंनि भिडिअ'खौ नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय मा बुंबावनो आरो भिडिअ'खौ बानायथारनो हायाखै सर्ट भिडिअ' बानायनो हायाखै आरो गेजेर गेजेर ब्लग भिडिअ' लाबोमोन बेफोरखौबो बानायनो हाथाराखै ओमफ्राय दा हामबा बानायगोन होननानै सानदों बेनिखायनो आंनि भिडिअ'खौ नायदो मिजिंआ आंनि गोबां मिजिं दंमोन दिनै गासैबो माथो फैमाल जाबाय जेबाबो एसे खनदों नोंथांमोना नायलांदो ओरैनो आले बाले साननानै थारमाने सानबाय बायनानै ओरैनो खननाय जादों रोजाबनाय जादों आरो खाफालाव गैया आंहा दिनै गैया आंहा दिनै नोंखौ मोननायनि सिमा खाफालाव गैया आंहा दिनै नोंखौ मोननायनि सिमां गैया ओरैनो जेखौनो बेखौनो साननानै खनलाबायदो दे गाज्रि दामोन ओरैनो इन्टारेस्ट लोमजानायजों थारमाने इन्टारेस्टआव थानो होननानै दिनै आं गोसोखांबाय आरो ओमफ्राय भिडिअ'खौ बानायनाय जाबाय बिनि थाखायनो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोना आं ओरैनो जानला मानला जि गोसोआव फैयो बेफोरखौनो ओरैनो रोजाबदों आरो ইমান মরম কিয়নো দিলা ভৰি পৰিলে ইমান মৰম কিয়নো দিলা ভৰি পৰিলে ओरैनो रोजाबदों गाज्रिया मोनसै एबार आब' सुलेखानि खननि नामा सल'खौ खननो इखो ददेरे फुंनिखौनो खननि नामा ना रोजाबनि ना एबार ददेरे फुंनिखौनो रोजाबनि दे आब' सुलेखानि नोंथांमोनहा नायलांबाय थादो ना मा बुङो आं ओरैनो इन्टारेस्टिं थानो होननानै गोसो जानानै दिनै लोमजाबाबो थारमाने बिसिनायाव थानानै ओरैनो रोजाबनाय जाबाय आरो मा बुङो गारमायाबो हांसो गारमासो नालाय थेबाबो एसेला रोजाबनाय जाबाय आरो ना नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थादो ददेरे फुंनि सुदेम बारा मारादाबो फैयो मुलुग संसाराव ददेरे फुंनि सुदेम बारा मारादाबो फैयो मुलुग संसाराव गैया नामा आंहा दिनै मा होनोमोनलाय लिरना लायाबा जाथारा र' गोसोआवनो गैथारा माबा माबिसो फैलायलाय लाङो लिरना लाबासो गोसोआव ओरै प्लेप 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 फैबाय थायो एबार मा एबार गाबनि दे एबार माबानि
गारजानायानो आरो थारमाने सिख्लाखौ सेंग्राया ब्रेकआप खालामनानै गारबाय बे सिख्लाया गाबसिगोन आरो गाबनाय दे एबार खनसे गाबनि नोंसोरबो गाबफानाङा दे नायनानै रिन्दाव नों आंखौ गारनानै दिनै गुबुन सिख्लाजों बेकार माबोरै जानो हाखो नोंखौ बिदि होनना मिथिनायबा नों आंखौ आगोलावनो ब्रेकआप खालामखानांगौमोन नाथाय नों दिनै आंखौ गेजेर ससेयाव मानो निथानि खालामखो रिन्दाव बारा गोबां नङा गाबनोबो ओंखारथारलायो मानो होनबा एसे लाखै लाखै माबा एसे सर्ट खालामनांगौ आरो गोबाव खालामबा थारमाने गाबनोबो ओंखारथारो आरो ओमफ्राय बिनि थाखायनो आङो आरो सोरबा गारजानाय दंबा नंगौना बिदिनोथ' थाखायो मानसिनि जिउआव मानो होनबा सोरबा गारजानाय सोरबा मोजां मोननाय सोरबा मोनलायथारो सोरबा मोजां इमान दिन मोजां मोननानै सासे ब्रेकआप जालायो बिनि थाखायनो एसे दुखु फैयो आरो नोंथांमोना गाज्रि दामोनसै सबनिबो गोसोआ समान नङा होमबा बिनि थाखायनो गाज्रि दामोनसै आं ओरैनो जि सानदों गोसोआव बेखौनो बुंदों एबार लास्ट दोंसे मेथाइ खनबावनोसै ओमफ्राय जाथ'बाय देना मा मेथाइ खननाङो मा मेथाइ खननो माबाखौ मा होनो रानु मण्डलनिखौ नामा रानु मण्डलजोंथ' हानो ओरैनो नावमान खननि लाजिलायलाङोबा सोरबा खोनाबाय होननानै तेरी मेरी कहानी तेरी मेरी